बेहाय आं बेसेबांबा नाजानानै आं निखावरि न'खरनि फिसा हिन्जाव जानानै दिनै लेखा फरायावबो एसेबां माबा जानो हायासै। बे समावनो आं आंनि फरायनाय फरायसालियाव जेराव गुदि फरायसालियाव आं फरायदोंमोनबाबो बेफोरबायदि गेलेनाय आयदाफोरखौ बे रंजासुलि बैसागोफोरावनो होदोंमोन। बेहाय ओरैनो जों बेसेबांबा माने बादायलायनाय गेलेयोमोन। बे बादायलायनायाव आं सेथियावनो थाबाय थायोमोन आवगायबो। आं जे बेबायदि जे गुदि फरायसालिनिफ्राय थांनानै गोजौ फरायसालियाव थांनानै आं गोजौ थाखोनि सासे आं मिथिजानाय आइजो जागोन होननानै आं जेब्लाबो सानथाराखैमोन आरो सानाखैमोनबो। थिग बे समावनो जोंनि होजों जोंनि आं जेराव फरायदों जि डिस्ट्रिक्टआव आंनि परिसय मथै आं नगाव डिस्ट्रिक्ट बेलेगुरि गामिनि आं सासे निखावरि न'खरनि आं फिसा हिन्जावमोन। थिग बेबायदियैनो आङो 1972आव आं 5आव थांनानै एडमिसन लाहैयो। बे एडमिसन लानाय बोसोरसेखौल' आं गेलेनाय आयदाखौ गेलेदोंमोनबाबो बेहाय गेदेर गेदेर आंनिसाय देरसिन थानाय माने फरायसुला फरायसुलिनि गेजेराव आं माबाखौ मोनाखैमोन आरो। थिग बेबायदिनो आङो गेलेनो होनाय आयदायाव 1973निफ्राय आं स्टार्ट खालायो। थिग बे गेलेनो आयदा होनायनिफ्राय आं 100 मिटारावबो लाखिदोंमोन सेथियावनो आरो 200 मिटारावबो लाखिदोंमोन आरो गथर बुस्थु दलिया होनना बुङो दे गिलिद थारमाने दागा खुबैनाय बेखौ जों दा बर'यै जोङो दागा खुबैनायखौनो बुंनोसै। बेयो डिसकास नङा, बे वेट थ्रुसो। बेहाय आं बेखौबो गेलेनानै आं सेथि बान्था मोनो। डिसकास थ्रुखौबो बुङो, बेखौ खानसि होननासो बुङो दे, थोरसि गेलेनाय होननानै। बेयावबो आं सेथि मोनदों। थिग बेबायदिनो जेभलिन थ्रु माने मा होनना बुंगोन बेखौ बर'यै जं खुबैनाय। बे जं खुबैनायाव आं माने सेथि आंनि माने माबाथार आरो इयो प्राइभेट मा होनना बुङो बेखौ मेन माने गाहाय गेलेग्रा आंनि मुवा। थिग बेखौ आंबो भाबियाखैमोन जे आङो सासे जं खुबैनानै आं भारतनि सासे गेलेग्रा आइजो जागोन होननानै आंबो सानाखैमोन। थिग बेबायदिनो गोसोनि साननाय गोसोनि लुबैनाय बेसेबांबा फरायसाफोरानो जुदि गेलेनानै खिथिनो हायोबा आं मानो हाया। आंबो बेबायदिनो सेस्था खालामगोन गोसो बोलो होनानै आं बेबायदिनो बोसोरकिया थारमाने बोसोराव मोनसे हाइ स्कुलाव मोनसे खेला जाया होमबा बादायलायनाय। बे बादायलायनाय होनायाव आं बोसोरफ्रोमबो माने सेथियावनो थाबाय थायोमोन आरो। बे सेथियाव थायै थायै बोसोरथाम आं गेलेखांनायनि उनाव 1974आव स्कुल गेम्स गेलेनो थाखाय जोंखौ सिलेक्सन खालामनानै हरो। आंनि होमबा सिलेक्सन खालामना हरनायनि जों पान्जाबाव थाङो, जयपुराव थाङो, राजस्थान जयपुराव। बेयाव स्कुल गेम्स टुर्नामेन्ट गेलेहैयो। बे टुर्नामेन्टआव आं एसे बैसोनि एसे उन्दैमोन नालाय, उन्दै बैसोनि थाखाय आङो माने माबानो हायाखैमोन आरो। गेलेनायाव आं बादायलायनायाव आं जेनबोदोंमोन एसे। बेनि उनावनो आरो स्टेटनि लोगो लोगोनो सिलेक्सन खालायनानै आङो बे जयपुरावनो ग्रोब होयो आरो जुनियरनि माने बादायलायनायखौ आं गेलेनानै फैयो। बेहाय आं स्टेटनिफ्राय बे जुनियर गेलेनायखौ गेलेनानै आं फार्स्ट प्राइजखौ मोनबोयो आरो। बेनिफ्रायनो आं 74, 75निफ्रायनो एखे माने मास मोननै आं वमेननिबो गेलेनो थांदोंमोन दिल्लीयाव वमेनफोरजोंथ' एफा बैसो गोनां मानसिफोरजोंथ' आं हाया। गतिके इयाव ओरैनो जयनल' खालामना फैनाय जादों।
ओमफ्राय गेलेना फैनाय जाबाय बिनिफ्राय आरो 75आव आरो पान्जाबाव थाङो पान्जाबाव बे पान्जाब हारियानायाव बेहायबो आङो सेथियावनो मोनो जेभलिन थ्रुखौ गेलेनानै डिस्कास थ्रु वेट शर्ट फुट बेफोरखौ गेलेबाबो थारमाने बेयो आंनि मेन इभेन्ट नङा नालाय गेलेबाबो आं बेलेगनि बायदि गुबुननि बायदि आं हायाखैमोन बे एसे ओरैनो 6-7खौ माने खुबैनो हायोमोन आरो बेबायदिहाय ओमफ्राय बेनि नेक्स्ट बाराव 1976आव बेबायदिनो केरेला त्रिबान्द्रम थांबाय बेहायबो सेथियाव थाबाय आरो माबायाव नै दा 1976आव 77आव आरो 78 माने लास्ट इयार बे लास्टआव आं गुबुन माबायाव थांनो मोनासै स्टेटआव थांनो मोनासै जोंनि बे गुवाहाटी आसाम माबा स्टेटआवनो गेलेनायसै बेनिफ्राय आं आरो आंनि गेलेनाय आयदाया बेखिनि समावनो एसे थाथ'नाय जादों ग्रोब आरो आं हाबानिबो माबा जानायसै हाबानि टाइम फैबाय हाबा जानायसै हाबानि उनाव बेसेबांबा बोसोर आं ओरैनो गोग्लैसोना थानाय बायदि जाबाय गोग्लैसोना थानायनि गेजेरजों गथ' खानायखौ आं फेदेरनाय बायदि जाबाय थिग बेबायदियैनो नै आरो जागायफिनबाय आं सासे माने आंखौ बेसेबांबा माने हेफाजाब बाथ्रा खोथानि हेफाजाब होयै जतिन लाहारिया आंखौ दिहुनना लांनाय बायदि जादों थिग बेबायदिनो 2001आव पाठशाला बजालि पाठशालायाव ग्रोब आरो माने प्रबिन एथलेटाव आरो जइन खालामनायसै बे प्रबिन एथलेटाव जइन खालामनानै आं आरो बेहायबो सेथियावनो जेभलिन थ्रुआवनो आं प्राइजबो लानायसै थिग बेबायदिनो आरो आसाम स्टेटनिफ्राय सिलेक्सन जानानै बांगालुरुआव गेलेहैबाय बांगालुरुआव थांनानै बेयाव सेकेन्ड ना मा जाखो हमनो हायासै प्राइजआ दङ खिन्थु सेथियाव खिन्थु होनग्राफ्रासो होनो नैथियावसो थांदों होननानै खिन्थु सेथि सार्टिफिकेट गतिके आं दा बेफोरखौ जेबो होनला आं दासिमनो 2002-3आव थाङाखिसै 2आव गेप जाबाय 3आव आरो मणिपुराव थांनानै आं माबायाव डिब्रुगड़आव थांनानै डिब्रुगड़आव लांबाय बेयाव प्रबिन एथलेटनिफ्राय ग्रोब आरो मणिपुराव सिलेक्सन जायो मणिपुराव सिलेक्सन मिजु आइजलाव थांनानै बेयाव गेलेहैनायाव सेथि प्राइजखौ मोनो थिग बेबायदिनो दासिमनोबो आं एसे उत्साह दंमोन आरो आंनि गेलेनाय माबाया दंमोन खिन्थु आंहा मा जादों आंनि थारमाने अर्थनैतिक समस्याया आंखौ प्रब्लेमा आंखौ बहुद जुरुला खालायदों खारन बेबायदि कारनाव दिनै थारमाने मास्टार एथलेटिक गेलेनो थाङोब्ला जों निजा आखाइनि खरसजोंसो जों मास्टार एथलेटिकखौ लानो हायो गतिके बेहाय आंहा एसे अर्थनैतिक समस्याया आंखौ जुरुला खालामनानै फावसायहोना दोनो बेहायनो आङो दिनैसिम थांनायबो जाफिनाखिसै बेखिनिखौनो लानानै आं दिनैसिम बे खाथलपारा गामियावनो हाबा जाफैनानै बेखिनिखौनो लानानै आं दिनैसिमनो आंनि परिचयखौ होनाय जाबाय बेखिनियानोसै आं आरो मा परिचय होबावनो आंनि दासान्दि खाथलपारायाव सोलिबाय थानाय नुबाय थानाय जे दासिमबो सोलिनानै दं नुबायानो दं बेखायनो आं आरो आंनि परिचया बेखिनियानो दा एसेब्लाबो जोङो जोंनि माननि आलासि जा लीलापति दैमारि बाजै